10थि बोसोरारि बर' आइजो लिरगिरि गौथुम बेनि मोनसे दिनै बोसोरारि जथुमा जादों। बे बोसोरारि जथुमायाव दाखालि कयेकदिन सिगां बिथांमोननि गौथुमनिफ्रायनो थांनानै आंखौ लिंहैनाय जादों, माने इनभाइट खालामनाय जादोंमोन। बे दिनाव आं खोथा होनाय बादि आं नुजाफैनो हादों। नुजाफैनो हानानै मोजां मोनदों। मोजां मोननाया खारना जाहैबाय सिगाङाव जिबादि मोनसे जोंथ' बेखौ मिथिगौ, मोनसे बे हिन्जाव माहारिनि मोनसे बिराद गिदिर मोनसे प्लेटफर्म, लिरगिरि बिथांमोननिबो मोनसे प्लेटफर्म। बे प्लेटफर्मा आगोलाव जेरैबायदि दङमोन, दिनै फैनानै आं मोनफैदों जे बे दिनै दा आसैनो बिराद गुवारनिफ्राय गुवार मोनसे माबायाव थांगासिनो दं आरो बे माने मोनसे जाथिनि गेजेराव मोनसे एवारनेस, जाथिनि गेजेराव मोनसे कनसियासनेस, सिनसियारिटि होननाय जिनिसा बारायबोदों। नैबे जिनिसखौ जों हमनो हायो बेनिफ्राय। दा बे दिग नायोब्ला जोङो साननो हागोन जे बर' जाथिनि फारसे माखासे लिरनायनि गेजेरजों, लिटारेचारनि थ्रुयै जे जोङो माखासे कन्ट्रिबिउसन होनो हायो। माने लिटारेचारानो जाथिनि मोनसे माबानो बे मा होनो बेखौ आयना बादि, थुनलाइयानो जाथिनि मोनसे आयना होनना बुङा होमबा? थिग बेयाव रिफ्लेक्ट जायो आरो बे लिटारेचारनि थ्रुयै जाथिनि मोनसे थांनानै थानायनि समाजनि माखासे माबाया बेरखांजोबोनो। बेसे गोजौआव थांखो बे जाथिया, बेसे गोजौआव सोलिलांगासिनो दङ, नैबे जिनिसा लिरनायनि गेजेरजों, थुनलाइनि गेजेरजों बेरखाङो आरो। दा नैबे बेरखांनायनि बेलायाव एक्टिभिटिसासो मोनसे दिदोमै जानानै थायाखै, एरनायनिफ्राय एरलांदों। नैबे जिनिसखौ नुनानै आं बिराद गोजोननाय मोनदों दिनै। मानोना आगोलाव क'क्राझारावल' मोनसे कनफाइन जानानै थादोंमोन बिजनेसा, बेनि उनाव दिनै चिरां डिस्ट्रिक्टआव थांबाय, बाक्सा डिस्ट्रिक्टआव थांबाय। दिनै नुनो मोनबाय नैबे जथुमनायनि गेजेराव गुवाहाटीनिफ्रायबो माखासे सोद्रोमा फैदों। माने मोनसे बेनि गुरुत्व, बेनि इम्परटेन्सखौ रासिननिफ्राय रासिन माने होनानै बुजिनाया फैदों आरो जोंनि गेजेराव। आं आसा खालामो जोंनि नैबे जुदि मोजाङै मोजां जुदि बिदियैनो आवगायलांबाय थानो हायोबा, जोंनि माखासे समाजाव माखासे सोलिबाय थानाय माखासे माबाफोरखौ फोसाबलांनायनि मोनसे नैबे लिरनायनि गेजेरजों खालामनो हागोन होननानै आं आसा खालामो आरो। मानोना बयबो मिथिगौ, थुनलाइनि गेजेरजों जों जुदि सरसाखौ खालामोबा बयनिबो गेजेराव माखासे मेसेजखौ मोजाङै सोनो हायो, जे मेसेजआ मोनसे रासिन मानसिनि सायाव एफेक्ट खालामो। दा खोथाया जोंनि बेखौसो साननांगोन, साबसे मानसिया लिरनायखौ जोंनि गेजेराव जे लिरनाया लिरगिरिफ्रा ओंखारबोबाय, लिरबायबो, कन्ट्रिबिउसन होबायबो, खिन्थु बेखौ लानानै साबसे लिरगिरि फरायग्रा बिथांमोना जोंनि बर'नि गेजेराव साबसे ओंखारबोदों। गासिबो फरायो ने, साफ्रोमबो साथ्रफ्रा फरायो ने, बर' साथ्रफ्रा जोंनि लिरगिरि बिथांमोननि लिरनाय कन्ट्रिबिउसन होनायखौ एसे डाउटफुल आरो बेबो दासिमबो। दा बेफोरखौ फरायग्रा बिथांमोनखौ बोरै बांहोनो हागोन, नैबे दिगिबो जोङो जोंनि गेजेराव मोनसे एवारनेस बादि मोनसे मबिलाइजेसन, जाहाथे लिरनायनि माखासे मेसेजआ माखासे टेलेन्टेड माखासे मानसिफोरनि लिरनाया बिराद माबाना बे माबा इम्पेक्ट खालामो आरो खामानियाव होयो। दा बेफोरबायदि खामानियाव होनाया बयनिबो मेलेमाव जाहाथे सौहैथों, बयबो जाहाथे फरायनायखौ हुदाखौ खालामनो हाथों, नैबे जिनिसखौसो जों मेसेजखौ जों होयै जों फरायगिरि बिथांमोनखौ बांहोनायनि लामाखौ लानांगौ होननानै आं सानो आरो। दिनै बर' आइजो लिरगिरि गौथुमनि 6थि बोसोरारि जथुमा, बे सानसेनि हाबाफारिजों जों बे जथुमाखौ खुंदों। आरो बे जथुमाखौ जोङो गुवाहाटी बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि लांगोनायावनो जों खुंदों। आरो बेवहाय जोङो फिरफिला बिरहोनायनिफ्राय हमनानै मुंख्लंनो बिबार बावनायनिफ्राय हमनानै जों बाहाय गेवलां मेल मोनसे खुंदों। आरो बे गेवलां मेलाव जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो मानगोनां रेजिस्ट्रार सुबुं बसुमतारी बिथांखौ जों लेंहरदों। आरो बर' बिफाननिनो बिफान गाहाय डक्टर भौमिक चन्द्र बर' बिथांखौबो जोङो माननि आलासि हिसाबै लेंहरदों। आरो जोंनि बर' आइजो लिरगिरि गसाइगावनिफ्राय ज्योति प्रभा ब्रह्म बिथांखौबो जों लेंहरदों। दिनैनि बे हाबाफारिया गेवलां मेलनि उनाव जोङो एसे माने जामुं जालायलायनानै जोङो उनाव खन्थाइगिरि जथुमबो जों लादों। बेवहाय गुबुन जायगानि बर' आइजोफ्रा गासिबो नुजाफैजोबदों। गुवाहाटीनिफ्राय हमनानै दिखंखोला, बेनिफ्राय बरमा, बरपेटा रड, गसाइगाव, चिरां, बिजनी गोबां आइजोफ्रानो नुजाफैदों। आरो जोंनि जायगानि आइजोफ्रा दंखायो। आरो बेबायदिनो बयनिबो नुजाफैनायाव दिनै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। जोंनि बर' आइजो लिरगिरि गौथुमनि गुबै थांखि बा खामानिया माखौ नोजोर? जोंनि बर' आइजो लिरगिरि गौथुम दानायनि गुबै थांखियानो जादों बर' आइजो लिरगिरिफोरखौ मोनसे जौसाङाव लाबोनाय।
आरो मोनसे जौसां होनाय थुनलाइ सरसानि मोनसे जौसां होनाय आरो जों बे हिसाबैनो जोङो गौथुमखौ जोङो 2018 मायथाइयाव दानायनि उनावनो जोङो दादोंमोन 2018 मायथाइनि 22 मार्च खालि आरो बेखौ दानायनि उनावनो जोङो दानथामारि लाइसि गाम्बारिखौ जों दिहुनबोगासिनो दङ जोंनि गाम्बारि लाइसिया दा 24थि बिसान जाबाय आरो बेनि बादैबो जों गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौथ' लाखायोआनो जों बेनि बादैबो जों पाब्लिकेशन बिजाब दिहुननाय बेफोरावबो जों गोसो होगासिनो दङ जोंनि गाम्बारि आइजोफोरनि बर' आइजो लिरगिरिफोरनि जोङो गोबां जथुम बा एन्थ'लजि जों दिहुनबाय खन्थाइनि गांनै जाबाय सुंद' सल'नि गांनै जाबाय बेबायदिनो रायथाइ आरो सेमिनारनिबो जों दिहुनबाय आरो बेनि बादैबो जों गोबां पार्सनेल बिजाबबो जों दिहुनबाय आरो गोबां बेबायदिनो जों खामानि मावगासिनो दङ आरो जोङो बे जिनिसखौनो जोङो जाहाथे आइजो लिरगिरिफ्रा मोनसे जौसांनि सिङाव थानानै थुनलाइ सरसानि थुनलाइ सोरजिनि मोनसे खाबु मोनो बेनि थाखायनो जों बे आफादखौ दानाय जादों आरो बे हिसाबैनो जों पाब्लिकेशनखौ जों दिहुननायखौ बा जोंनि जार्नेल जोंनि लाइसि दिहुननायखौ जों जोबोद गोसो होगासिनो दङ